बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नैबे गेलागाव बगरिबारि बेप्टिस्ट मण्डलियाव जोंहा बर' बेप्टिस्ट कन्भेन्सननि 112थि बोसोरारि जथुमाया जोंनि सनाय दख'रानि सिङाव थानाय गेलागाव बगरिबारि बेप्टिस्ट मण्डलियाव जानो थांगासिनो लोगोफोर आङो नोंथांमोननो बेखौनो डिटेल्सै दिन्थिनो नाजागोन आरो गामिया बबेजों हाबनांगौ गेलागाव बगरिबारिया आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन लोगोफोर आरो जोंहा बियो जानो थांगासिनो 2026 नि जानुवारि दाननि 29 अक्ट'निफ्राय फेब्रुवारि दाननि 1 अक्ट'सिम जोंहा बियो सानब्रैनि हाबाफारि लानानै जागोन आरो बे प्रग्रामा दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन आरो जायगाया बबेजों फैनांगौ बबेजों थांनांगौ आङो बेखौबो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन आरो ना लोगोफोर आरो जोंहा दायो खामानि मावबाय थादों खामानि मावनायफोरखौ आङो एसे दिन्थिगोन नोंथांमोननो जोंहा नैबे जाबाय मेन खुलुमसालि न'आ नैबेनो जागोन दे लोगोफोर गिर्जा न' जायखौ बुङो चार्च न'आ नैबे जागोन नैबिथिं नै पुरा रेडि जाखाजोब्बाय आरो ना माने फिनिशिंनि खामानि एसे दङ जोंहा दिनै जानुवारि दाननि दिनै जोंहा 14 अक्ट' जाबाय आरो जोंहा गेजेराव 14 बा मथा-मथि 15 दिन सम दंबावो आरो ना गेजेराव बे 15 दिननि गेजेराव जोंहा नैबे गासिबो सम्पूर्ण मावफुंजाजोबगोन आरो ना लोगोफोर माने जोंहा फ्रेम खानायखिनियाथ' गासिबो जाजोब्बाय दायो तिरपाल खानांगौ तिरपाल खानायनि उनावनो जोंहा नैबे खुलुमसालि न'आ आबुं महर मोनसिगोन आरो ना लोगोफोर बेनिफ्राय नैबिथिं जाबाय डेक'रेसननि खामानि मावबाय थादों नैबे जाबाय गेलागाव बगरिबारि बेप्टिस्ट गिर्जानि इयुथफोरनि दायथ'आव थाबाय नैबियो डेक'रेसन खालामनाया बिथांमोना माबायदि डेक'रेसन खालामगोन बेखौ नोंथांमोननो उनावसो दिन्थिनाय जागोन दै लोगोफोर दायो धामाधुम खामानियाव नांथाबगासिनो लाइमोनफोरा बेनिफ्राय जोंहा बेयो जाबाय गेलागाव बगरिबारि बेप्टिस्ट मण्डलिया जाबाय उदालगुरि टाउननिफ्राय 7 किल'मिटार गोजानाव दङ दै बिथिं जोंहा उदालगुरिनिफ्राय सानजाहा फैनानै जोङो साहा एसे दावखोनांगोन भैरबकुन्द रडजों हाबनानै बेनिफ्राय खासिबारि सकनि 1 किल'मिटार फैनानै बान्दुगुरि फैनाय लामा नैबे लामाजों नोंथांमोना राइट टार्न लानानै हाबबोनांगोन अब्लानो नोंथांमोना नैबे गेलागाव बगरिबारि बेप्टिस्ट मण्डलिखौ मोनफैगोन आरो बेखौ बारनानै जोंहा मोनगोन सनायखावरं जायफोरा सनायखावरङाव फैफेरबाय नोंथांमोना मिथिगोन सनायखावरं मोननाय गामिनि सिगांनो गेलागाव बगरिबारि बेप्टिस्ट मण्डलिखौ मोनो आरो जोंहा बिथिं नै गेलागाव बगरिबारि बेप्टिस्ट गिर्जानि लाइमोन सेंग्राफोरा डेक'रेसननि खामानियाव नांथाबगासिनो आरोना बेनिफ्राय जोंहा डिसटेन्सआथ' उदालगुरिनिफ्राय 7.5 किल'मिटार जायो आरोना उदालगुरि टाउननिफ्राय बेनिफ्राय जोंहा मेन लामानिफ्राय बियो राइट साइडआव जागोन आरोना नोंथांमोना बे लामाजों फैबाय थाबानो मोनफैगोन बेनिफ्राय आरो बे गिर्जा न'नि खोलाहानो नोंथांमोना जोंनि मण्डलिनि दखान बा रेस्टुरेन्ट बेफोरखौ मोननो हागोन आरो लामा जिङावबो मोनगोन रेस्टुरेन्टखौ बेनिफ्राय आरो जोंहा थानाय पेन्डेलफोरा जाहैबाय गिर्जा न'निफ्राय खोला साइडआव थागोन आरो ना खोला आरो सानजा साइडआव थागोन बेनिफ्राय आरो साहा गालथिं जोंहा जिथुनिखि फेल'शिपफोरनिफ्राय सफैगोन बिथांमोननिखौ गिर्जा न'नि साहा आरो गामिनि सानजाहा जायगा होनाय जादों आरो ना लोगोफोर जोंनि नैबे 112थि बोसोरारि जथुमानि जि सभा 112थि बोसोरारि सभानि जि मेपआ बिदि जागोन आरो ना लोगोफोर मेन गिर्जा न'नि खोलाहा थानाय मण्डलिफोरनि पेन्डेल आरो सानजाहा थागोन ओमफ्राय आरो साहा जोंहा मिसन फिल्डनि फैनायफोरनि थागोन बेनिफ्राय आरो बे गिर्जा न'निनो खोला सोनाब खनाजों साहा दखान आरो रेस्टुरेन्टफोरा थागोन आरो नैबेबो फ्राय जाफ्रामदोंसै नै बिथिं बेनिफ्राय आरो नोंथांमोननि सुबिदानि थाखाय जोंहा लामानि लेफ्ट साइडआवबो रेस्टुरेन्ट बनायनाय जागोन आरो नोंथांमोननि सुबिदानि थाखाय जोङो दा दसे खामानि मावफैग्राफोरनि थाखाय मोननै साहा दखान बनायनानै होनाय जादों जिथुनिखि गिर्जानि फ्रन्ट साइडआव लामा जिङावनो बेफोरबायदि साहा गलाखौ बनायना होनाय जादों आरो लोगोसे गिर्जा न' बनायनाय जिथुनिखि खुलुमसालि न'नि साहा जोंहा मिसन फिल्डनि जि पेन्डेल बनायदों नैबे साखाथियावबो साहा गला बनायना होनाय जादों आरो ना नै बिथिंनि होगासिनो जोंहा मावख्रुबगासिनो गेलागाव बगरिबारिनि सेंग्राफोरा मावनायाव जेनालै थिननांगौल'सो बिथांमोनखौ अब्लानो गोसो होनानै मावखायो मेंनाय गैया जासे
दखानावथ' गोबां बुस्थु मोनजागोन जाग'नो हानाय नङा नै बिथिं नै जोंहा मावगासिनोसै आरोना जायगाखौथ' नुखाबाय लोगोफोर फैलाव गुवार फोथाराव जोंहा बे फोथारनि नामखौ मा नाम दोनगोन आं बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन दै बे बबे फोथाराव जानो थांगासिनो नै बिथांमोना साहा डिपार्टमेन्ट साहानि डिउटियाव गोग्लैदों मा मोनजागोन दिनैलाय ओमफ्राय बेनिफ्राय फिथा फुकुरि मा नोंसिना आरो बेलेगाव नामा दखाना दैथिंगोन थिग दङ नोंथांमोना थारमाने मा होनना बुङो अनलाइनबो मोनबावगोनसो नोंथांमोना कन्टेक्ट खालामोब्ला नोंथांमोना जि जायगायाव खामानि मावदों बे जायगायावनो साहाया सहैगोन आरो ना मा जानो गोसो नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन आरो ना नै बिथिं नै मा मोनजायो नायनोसै नै बिथिं नै साहा दखाननि केसियारा दिनैनिया नै बिथाङानो नै बेसेबां फाननो हाखो दासिम हा सनालि मा मोनजागोन लाबोदो जानोसै आंबो एसे बेथिं लाजिदों सिख्लाफोरा बिरादनो गेलागाव बगरिबारिनि सिख्लाफोर नै बिसोरो मोसानायाव नुगोन दे बिथांमोनखौ मोसानाय मेथाइ खननायाव बेनिफ्राय दिनैनि साहा दखाननि केसियारा नै बिथाङानो जाब्रा जाहांबाय ना लाबोदो मा मोनजागोन गुगुनिया दिनै हबानि लकेसनखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनोसै सिंनिखौथ' आङो दिन्थिखाबाय जोंहा नैबे जाबाय मेन रड दै जोंहा जिथुनिखि बे खासिबारि टु भैरबकुन्द रडनिफ्राय हाबबोनाय लामा बे बान्दुगुरि रडनिफ्राय बेनिफ्राय नोंथांमोना फैबायनानै नै बिथिं सानजागालाव मोनगोन आरो नै गेरजा न'खौ नै बेनो जोंनि 112थि बोसोरारि जथुमानि जि गेरजा न' इसोरखौ खुलुमसालि न'आ नै बेनो जागोन बेनिफ्राय जोंहा दायो नैबेयाव गेटनि खामानि मावबाय थादों आङो दिन्थिखाबाय नोंथांमोननो बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं सिद्दा थाङोबा बिथिं नोंथांमोना बान्दुगुरि मोनगोन ओमफ्राय आरो दायो नोंथांमोननि सुबिदानि थाखाय साहा दखान नै बेयाव लामा जिङावनो खानाय साहा दखाना एकदम बे मेन रडनि साखाथियावनो साहा दखान आरो फिथाइ सामथाइ नोंथांमोना मोननो हागोन बेयाव कमला बैग्रि आरो साहा दखान नै बिदि आरो ना लोगोफोर अब्ला आङो नोंथांमोननो आपडेटखौ बेसांखिनिखौनो देखायबाय जोंहा 112थि बोसोरारि बर' बाप्टिस्ट कनभेनसननि जि एनुवेल जथुमा आङो बेखौ दिन्थिबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोननो दे अब्ला लोगोफोर नोंथांमोना फैनो नाजादो दे